ब्लॉक डिप्यूटेशन मन पड़े तम फल मंगा जों तिनी ब्लॉक डिप्यूटेशन तिनी जों वीडियो बा बॉक्स हलाइका तिनी सिनि अनरबो एमडीसी दङ ताइ सिनि जतनो यूथ नि आदम दङ तिनी डब्ल्यूएफ नि आदम दङ तिनी जों स्पेसिफिक वीडियो नो जों क्वेश्चन खाइका जे जागाव गोबां स्कीम दङ तिनी एनरागा जेता 100% जेता जों सामुं माना दंमोन आबा तामुंनि माइया बसाव जे सामुंसो गोरिफु गाबो बाहकें मा आबनि यागलो जों नुखा सिनि नक नि जे बुमु लिस्ट फाइमनि आबर तामुन बागिन बर माइया ना जोंरो नुकजाखा जे लफु बरक फुटु बुटु फायो माने हुसिस माने जे सिस्टम से साग्राया बंनि बरक फुटु बुबु से नक फुक बं तर तंग करि आबा हेके बरक नायो nga tini jakunu borok khorsa bolonga haboi ano nok kori hene futu bui refagian ka ang nok damano aba ekta ko ke bone joto system khai tamon abo jotno chaya nga sing abono romkha tini sini mangana ko honorable mdc obo romkha takaisa tamo je noro futu bui tu fekya yagulo nga ka takaisa dalo nogo se 30000 othosa bi nok se kore botin tangi anok mainya बने जैसे कब नग रनांग तो हमें संग साका बरक साव वीडियो साव जे आबो ताबो रिमेया न जों साका आबो तो चिनि मिस्टेक या आबो तो एडमिनिस्ट्रेशन नन ऑफिस नि स्टाफ रक से मिस्टेक खायो सो नर ऑफिसर नर जे कुन ऑफिसर पर बिनि सबऑर्डिनेट ऑफिसर नर एक्शन माना नाय बरक साका एक्शन ना नाय थिंग न किंतु बरक बुसु जरता अब साक थाना जों साइमिया न जों साका जोंनो माइनो जे मीटिंग माने आबो जोंनो रदि आबो नि यागुलो ब एक्शन ना नाय जों आबो जों ने ओंखाय जों आरो गोबां मानुगो जे ताबो पावर टिला एग्रीकल्चर नि जे माने इरिगेशन नि जे आबो माने कायसा नुखुङो खरताम खरबुरि कायसा नुखुङो 800 जन मानु ओंखाय जे आसल जे जेन्युइन बेनिफिशियारि जे माना तंगनि आबो माइया ओंखाय आबो तामन बागै दिनासो इलीगल खाय सामु तागदा तंगा जों आबोनो बनो कुइजन सुनका जों आबोनो बागैनो जों त्रिपुरा मथा जों आबोनो नायो जों आरो जों त्रिपुरा मथा हनिमो नाया आरो गसा गखा हनिमो जों नाया जों सावो चिनि त्रिपुरासा जों जतन खानसा जे त्रिपुरासा जे माया ब माना नाङो बनो माना नाङा हनि जों सावो आ जागा नोंतिनि नेतागिरि खाय नोंतिनि 4टा 5टा पार्टी लातलाङै नों फालै आबो टलरेट खाय हनि जों साजा वीडियो बनो आबने इनक्वायरी खाइदि इनक्वायरी खाइ आबने एक्शन लानां तो लीगल एक्शन लानां तो नि सिं सागा ताइ जे बेनिफिशियरी न बिनि जतो जे मानथाय जे तो माने एलंग विथ इंटरेस्ट ऑफ बेनिफिशियरी न मारना हिने सिंगाबो को साला ताके जों मेजर जेता हेल्थ और जे डेलिवरी आल्टी ब्लॉगो प्राइमरी हेल्थ सेंटर विथ जेनेरिक जे मेडिसिन अवेलेबल आबो कायसे इमीडिएटली खाइनां तो हिने सिंगाबो करनो को जों वीडियो न को जों साका गाबन यागुलो जों तेबो चिनि रूट कनेक्टिविटी जे कम्युनिकेशन तामना जतन साइमना हेल्थ माने रूट कम्युनिकेशन आबका ताइ तुइ आमका बेलाके एसेंशियल बरन नाकुम माने आबो चिनि राइट दङो चिनि आ राइट न बरफ अबाके सेगिनै मिया आबन बागेनो जत जे दंमनि आबनो विदिन 1 to 2 months बिसिम इमप्लिमेंट खायनो चेष्टा खायनो साइट नि जों साजा हाया गाका जों जेतिनो हामनाय जे कमिटि हायनाय फायनाय फैनाय ताइ जों साजा माइनो जों रुदिगले एक्शन जुदि नाया किन्तु अबनो इनफोर्स खाया इमप्लिमेंटेशन खायनो हिनोखाय जों आइननि सेफ्टिबो थानाय ते प्लस पाब्लिकनि जे ग्रीवियन आबनो प्रेसार तिनि बोसोर खानाय जों साजा गाय आसु जरते जों बरनो साजा ता बर एसिडेन्ट खायो जों खायनो चेष्टा खायनाय
ओंखाय जों ताय अ जागा नुगौ जे जोंनि इलेक्शन जेता विलेज कमिटी इलेक्शन इंगिया टाउन बागै बुय क्वेश्चन सोंमानो केबा भिडिअ दा जोंनो इलेक्शन खालायनाय पारमिशन ना रिया नै आबैया जों का ग्रासरुट सिमि जों प्रेसार क्रिएट खायना नायो आबन बागै जों दिनै भिडिअ नो साका निनि थ्रु थुय नों प्रेसार क्रिएट खायदों साकाव जेता विलेज कमिटी इलेक्शन इंगिया बागै सामुंबता तांनानो पसं तंखा आमन बागै दातु दाति विलेज कमिटी इलेक्शन खालायदि आबन जागलो जों सामुं खायनो उसमोननो जोंलाय अदरवाइज ताबर जे स्टेटनि जे ताबो बर स्टेट गभर्नमेंट जे तंनाय बीजेपी आईपीएफटी रो गोबां जागा केबिन तंग तंग आजार जों सामुं खाया खायमे आबा हेरन तंग ओंखाय जेकुनु खाखाय जों किसा प्रोटेस्ट पान खायगा आमन काम हाय माफोर सालायनो हंगा तेनो केस रुरि लायो ओंखाय चिनि जे जों केस खायमा नका बर जाफाय गया बर केस खायमा खाय जासगै चिनि जे वारियर नो बर अबाके जों लायतो आबन बागन जों साका भिडिअ नो निने थ्रुते न प्रेसार को क्रिएट खायदि ऑफिशियली जेता एडमिनिस्ट्रेशन आबनो नायनां थु गाबो डिटेल जों सालाके हागोन जरा कमनि बिसिङो आसु जरतै जोंनो सैटिस्फैक्टरी गो आंसर खबामा रिमानिया आबन बागन जों अरो जों त कपि रेखा नरना परीक्षाले जरा क नरबन पिसासिदि जों ताम कपि आंथ प्राय पॉइंट नन एक्सप्लेन खाय साइ खना रका हेबन न पिसादि ओके No, no, es copia de no Debo tener. Samakran गाबनो तिनी अ डेपुटी छिने थ्रुतुय सारा तिरफ्राव छिने बरना मा कयो जे जागा सामुं बुता निया छिने जे वारियर नर जागा जागा थाङि भिडिअ एसडीएफ डीएम नर थाङ क साइदि अबा हेके पेपर प्रेजेंटेसन दि कारण जों जेकुनु लिगेल एक्सन नाना थाङ थिनि हिंगाय जों सिने एलंग विथ एविडेंस जों नांगो जों आबन बागै तिनी ताकसा बर ओ जे नक जे मानार बुमुं ताय कैंसिल माने आबो जों सानमाने बर रिमालिया तामन बागै हिंखाय फंनि लफुल दङ आबन बागै जों आरटीआई खायनाय आरटीआई खायनाय बर बायदसनो मारनाय आरटीआई खाय जों जुदि मामन यागलो ओंखाय आबो तेबो एक्सन कराखै नाजानाय बेलेगे हाम ताय आबन बिसिङो जे बेनिफिशियारि जे साब नक माखा बुम माखा साबन कैंसिल का जेते जेन्युइन तंगमाने माया आबो जोंनो लिस्ट दिनि जों साजा ताय तिनि जे 100 days जेते मैंडेट जे रेगनी आबो कासे जोंनो लिस्ट बुनुका केन जोंगा जागा नुका खूब वानाखा सामुंसो गरिबो सामुं खायजांनाय सुदु पुखुरि खुरनानै ओंखाय land leveling खायनो Sir, no, but I will not go to the Haiman Bini, Cote Bos. तामन गसन आब बागन Any time I can blow under. आबन बागन जोंबोनो as a legal way का जोंबोनो वार्निंग दो proper implementation नांगौ as per the rega guideline आबनो mandatory खायनांगौ आबा हाय जुदन हंगा हंगाय जों दिनि जेरमान पर जुदन आबा हाय इनिशिएटिभ नाजागे हंगाय जों साजा लीगल बसं थानाय प्लस पब्लिक जे ग्रीवियंस आबनो थाने बसं थाना आजरा हंगाय बर एडमिनिस्ट्रेशन कासु द मन माय आबनो जों साइमिया तांखौ जों मा साव वार्निं मारो एडमिनिस्ट्रेशन जों कुन इलीगल जों दिगे थाया तमखौ जों एडमिनिस्ट्रेशन जे इलीगली जे खाय तमन चिन बरन अगेन्स्ट जों आबनो पिन पॉइंट खायो आबनो बागै बर दिनि सिसातो बन जे एटिट्यूड जे तमन आबो चेंज खायतो ताइ चिनि दफानि बागै जे साम खायनो तमन जे सेंट्रल गभर्नमेंट हाते जे रां हजामोन साम बता तान आबो खायनो तो खलाया हंगागाय जों साजा लीगल बसं एक्शन थानाय ताइ पब्लिक ग्रीवियंस निबो एक्शन नाजानाय आबन खबर तिया तो जों साजा आबन बागैनो जों नायो जे एडमिनिस्ट्रेशन गाहामखौ स्मुथलि रानिं खायनांगौ केबन आरो बिफ्रा टाइ खायतो डिस्क्रिमिनेशन टाइ अदरवाइज लॉ विल टेक माने एक्शन आबो जों साजा Sir,